बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ आसाम राइफल आरो लकेल पुलिसनि सिग्रोमनायाव तिनसुकिया जिल्लानिफ्राय 4 NSCN केडार हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आसाम राइफल आरो लकेल पुलिसा 24 घन्टानि सिग्रोमनायाव आसाम अरुणाचल सिमनानिफ्राय हमनो हायो। 4 NSCN केडारफोरजों लोगोसे गोबां बिबांनि हाथियार आरो गुलिफोरखौ आसाम राइफलनि जवान आरो लकेल पुलिसा हमनो हायो। हमनो हानाय 4 NSCN केडारफोरखौ असा गांसा, पुमला पानसा पांलां गांसा आरो जांगा पटादाम होनना सिनायथि होदों। मख'नो गोनांदि आसाम राइफल आरो लकेल पुलिसा 4 NSCN नि केडारफोरजों लोगोसे गंथाम MQ-81 सिलाइ, गर 294 गुलि, गं 7 मेगजिन आरो गंथाम मबाइल फन बोखांनो हायो। नैथियाव दङ ATMआव थांदों नाथाय ATMआव रां गैया। रां नागिरनानै नोंथाङा ATMआव जारला मोननो नांला। मानोना रिजार्भ बेंक अफ इन्डिया सुंद'यै RBIआ गासिबो बेंकखौ बिथोन होदों। ATMआव रां थायाब्ला बेंकआ होनांगोन फ्राय 10,000 रां जुरिमाना। 1 अक्ट'बरनिफ्राय ATMआव रां थायाब्ला बेंकआ होनांगोन 10,000 रां जुरिमाना। थामथियाव दङ NLP आफादनि केडारफोरा हाग्रानिफ्राय ओंखारबोनायाव गोबां इउथ BPFनि सेंग्राफोर, BRTFनि सेंग्राफोर दं होनना माखासे सुबुंफोरा सावरायगासिनो। बिनि सायाव BTRनि गाहाय प्रमद बर'आ बुङो दि दिनैसिम आं पुलिसनिफ्राय गासै डिटेल्सखौ लानाय जायाखै। आं लाब्ला मिथिनो मोनगोन सोर दं सोर गैया होनना। जों सरकारखौ नारसिनगासिनो केसफोरखौ बोखांनो आरो दासिम गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दारैनो गासै 274 केसफोरा फोजोबजाबाय आरो बाकी केसफोरा फोजोबजागोन होनना BTRनि गाहाय प्रमद बर'आ बुंथियो। ब्रैथियाव दङ दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बर'मा जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बारग' NDP सोद्रोमाफोरा मोनसे थरना हाबाफारि लायो। मख'नो गोनांदि बारग' NDPफोरा NDPनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौनि थरना होनाया सानफा एफा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जालांगासिनो। दिनै बर'मा जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बारग' NDP सोद्रोमाफोरा लानाय सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों NDPनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ 15 आगस्तनि सिगांनो हगारनांगौ। बारग' NDPनि सोद्रोमाफोरखौ साख्रियाव थिसननांगौ। बारग' NDPनि सोद्रोमाफोरनि अनसुंथाइखौ थाबैनो होनांगौ। जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय गासै NDP केडारफोरखौ हगारनांगौनि दाबि आरो बायदि बायदि स्लगानजों बर'मा जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथारखौ दुंहाव खालामो। BTR गोजोन गोरोबथानि उनावबो NDPनि गायसनगिरि आफादगिरि DR नाब्लाखौ एकटआव सागान होनायनि उनावनो आरो जेलाव सोनानै दोनहैफिनबाय। बेखौनो दुखु मोननानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना बारग' NDP सोद्रोमाफोरा बुंथियो। लोगोसे 15 आगस्तनि उनावबो जुदि जों गाबख्रावनायखौ खोनासङाब्ला, रन्जन दैमारिनि थाखाय जेबो स्टेप लायाब्ला जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो आन्दालन खालामगोन होनना रोखा बुंथियो। लोगोसे रन्जन दैमारिखौ बख'नानै BTRनि चिफ बानायनांगोन। अब्लासो जों प्रमद बर'आ रन्जन दैमारिनि थाखाय खामानि मावदों होननानै जोङो साननानै लागोन। नङाब्ला जोङो गनायनानै लाया होनना बारग' NDP सोद्रोमाफोरा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।